Orang kamu lagi deh. Orang lagi mana? Oh my god! Wow! Hello everyone, welcome back to my YouTube channel PBS Vlog. नोंथांमोनखौ बरायबाय। नै दा आं गुबुन दाबसे जायगायाव थांनो नागिरदों। नागशंकर होननाय मन्दिराव जोंनि खाथिनि बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय नेशनेल हाइवेनि खोला फारसे आधा किल'मिटारसो डिस्टेन्सआव थानाय बिराद गिदिर गिदिर खासेव दं होननाय खोनादों। जेनेबा आंथ' थांफेराखै, दिनै मानसिफोरनिफ्राय खोनादोंसो आङो। जेनेबा नै दा आङो दिनै थांनानै नायथारनोसै। नोंथांमोन आं देखायनो नाजागोन जेसेबांखिनि हायो, जाहाथे नोंथांमोना आंनि भिडिअखौ स्किप खालामालासे नायबाय थागोन। थ'थ' बिदिबा इन्टारेस्टेड दंब्ला आंनि भिडिअ नायलांबाय थागोनखौ आं आसा खालामबाय। पारे पार्क আছে আৰু এইবিলাক ৰেষ্টুৰেণ্টখন পানী কিন্তু বিৰাট। আমি যেতিয়া গৈছিলোঁ বন্ধ হৈ আছে পুৰা। नै दा आं थाबायगासिनो बहुतखौ मोनथारसिगोन। नायदो खासेवखौ लुन्द्र लान्द्र नै नायदो बिराद गिदिर गिदिर नै नाय गाइस, बिराद गिदिर गिदिर खासेवा। केमेरायाव हयथ' फिसाबो नुनो हागौ नोंथांमोना। नायदो माबायदि सिलायना आदार जायो बेस्राफ्रा। होयो मानसिफ्रा जथेस्थ' आदार होयो, बिस्कुट होयो, आपेल आंगुर फिथाइ सामथाइ, थालिर बांसिन होयो मानसिफ्रा। बिराद जायो। नै नायदो जि गिदिरखा। बे गोसोम जेसां नुनाय माने सेस खासेवानो गोजा। खासेवा गिदिर गिदिरथार नोंलाय गाइस। बाजाबलायनाय गिदिर गिदिर फैथारदों नै खाथियावनो। नायनो हागोन मासेयाव 20-25 केजि गाहाम जानाय दं। बेसे होबो नेকি रदै खाथियाव साफायनो आङो बेखौ बिराद गिदिर इयो। मबाइल लয়ে যাব আৰু ধৰিলে। खिन्थु 10 केजि मान होबो नेকি। ओमफ्राय नायदो जोंना सासेया गिथारा खर' मानि बिलिरलाबायो हमलाबायनानै। হয়তো এটাক কৰিব মোক পৰা যাইছে। অথনিটা তালৈকে উঠি আহিছে। দি দে কিছু বল নিচিনা কৰিলো। দি দে ওপৰলৈকে আহিব নেকি? দি দে। नायदो केमेरा खेबनाया जोंना सासे होलागासिनो क्रेक क्रेक होननाय खेबलागासिनोसै। ডাঙৰ এটা আহিছে দেখোন আৰু ন? এইটো ডাঙৰ নেকি? বেয়া শ্ল' ন? ডাঙৰ ন এয়া? नै बेसाराफोरा फेमिलियैनो फैदों खोमा खासेव नायनो। फैनानै नायफैगासिनो, आदार होदों बायदिसिना फुजा खालामफैदों खोमा। न'खरनि गासैबो फेमिलियानो फैजोबदों बिसिना बिथांमोना। हमलायलायबावोसो नै सासेया। नायदो गोसोम सोमहाबलायनाय फैलायबाय नै बिसिनि खाथियाव। आंथ' बिराद गिखायो, दांखाया। नायदो नै गुफुर फाख्रा ख्रानो मासे फैदों नै, बिराद गिदिर इयो।
25-30 केजि जागोन खोमा नै अरलायलायबावो नै मानैजों गोदोनायानो थ्रोब हाबखायो बाला बिसिना अरलायनांगौबा नैफोर फिसा फिसा एसे होमबाबो 10-12 केजिसोआ जागोन खोमा। थ' गाइस नोंथांमोननो आङो खासिखौ दिन्थिना जोबोद गोजोननाय मोनबाय। थ' फाइनालि गाइस खासियाव नायबाय जोङो खासिखौथ' नोंथांमोना नुबायानो जानो हागौ गिदिर गिदिर मासेयाव बिदिनो 30-35 केजि दङ खास'आ। अब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। थेंक इउ।